যেটা ধরো তীব্র হাসতে ফেরক ফাইমানি সিনি নিউজनि মাধ্যমে হয়তোবা লুকুরক অনেক गोबां लुकुरक बुस्थु बाखा हयतोबा दंगनि हयतोबा सिनि कक टिब्रानि बोखाक्ति स्रांसातिनि बोखाक्ति बुइ ससियेल मिडियाव गोबां बरक दक सोंहका ओइचेर बाहायके फाइ दंखा ए अब्रक नाना रकम सोंहका ओंखाय नंनि बोखाक्ति रग जेटा सन्जित देब्रुमा ताम हनै नंनो कक रक रुइतलां फादार हासते रग बसङो इगो काम रखलाय आसुगो सिनि बिथि पेकेन खाजोंना रखनि तांगो बिथि गाय जों थामाले इबा बिथ जे बसाइखमनि बिथिरक गा बिथिरक खसुरया जागाव तायनि बिथिरक रि आयु गाय इगो माजाफोर बलगि गाय सुतिफोर बलगि सिकिउरिटी गार्ड मामा बंगरबो गाय इगो काम रखायांगा बरबो गाय इगो संबोटिखि तंनाया गबा गाय आनि बाबु इगो बंग गया गा बथायांगा सोंमा सोंमा फाइगला कामो ए जोंनो सकांना रखनि सावो तामनो सकांना चिनि दल थामानि न मासा मासा सकागे हबानि रखनि सावो बंग कम्पानि गो ताबो मासा मासा के सकागे रहनानि हनै साता साबो कक साका सन्जित आ जागोन आ मेनेजार इंगे जेटा नंनि ओ मेनेजारनि साइथु मुंबाइ नरकतिनि ओ नुखुंगो हाइ सबायका हयतोबा निजिनि नगो फाइ सबायका हयतोबा निजिनि आसैमानि थै जागा फाइ सबायका नर काहाम करंखाय न न हाइफुरु रगो बुन्थे हाके केबें मुंग दा आसिखा हाइफुरु गाय को बरं टिकेट खायगा गुवाहाटी जरा गुवाहाटी नि गय गसं नगर आं सानहर माफाइखा नगर आं सानहरे एमने जे नंनि फैक्ट्री बो नंनि कंपनी बो ताम ताम मानि रखस्रा मानि एग्रिकालचारनि बिथि दं गै जेटा निनि बाबा नंनो नाहानानि थाङै ओमता हाके लामा करवै हयतोबा लामा जमानि अबो कै ताबो सुजरा बडी नाहाने बागै र बिनि मांकथै नाहाना बागै र तामरो ककरक साबखा नंनि नुखुं रग आं खाजो इको नाहाना मुजुंगो मा संगाय आरो न तंसितुन सावता ओंगाय आं साजुं नाहाना मुजुंगा बे आंबो खालायमेबले इयाबो न मा सं कं मांसिनाति आंबो आयंनो काम्पाइ फाइसनाइता एमने बुरग थानाय न आयंगो दा आयंगो थाना जि गसिनाय करिया जतो जि केजाबोमोन मा जोंबो इको आयंगो होननाय साव ओंगाय इको जों अनेक बारि बार फाइखा दुइ तीन बार जों नखरनानि सेस्ता खाइखा रुतुंनानि बागैनाय ओंगा बरक रहैया ओंगा बरक सावा नं बरकनो माननाय हिनि साव ओंगाय जों हे समय रुतुंनानि हिनि सापुरो जुदि बरक जोंनो रुतुब्रिखा ओंगा जों सिनि बरकनो गोथांपानो नुखामो बा बुनिया फानि ओ बुनिया फो ओंगा जों नुगिया फानो खामो कब जों सिनि बखानि जे सक्सेसफुल जों रुतुंनानि मुसुंमानि ओंगा जराव जोंनो किसा रुतुब्रिखा ओंगाय ब्लाय जाखामो ब्लाय हामखामो नुगियाखो नुगियानि अन्य बुंखं खामो ग्राउन्ड फिट खामो ओंगा नुगमाखो नुगमानि खामो ओंगाय बसाय जोंनो सापिरो हादि आं फाइ दङ जोंनो आनो टेवसि ना फैदि हिनाय ओंगा जों बनबो नायनानि हिनि जों मालिक बा याको बाय सालाके ओंगा आफोर साव मालिक नरनो जों अ जागानि नखरिया 3.5 लाख रां अ जागानि बतलांजाकनि बिसिङाव ताइ बिनि मासो 10,000 का हाबै दङ आइनि बागैसो जों नंनो नखरिया कक बसनो साइकिनारो आ जागानि फाइल जे कम्पानिनि जे सुपारभाइजार ओंगा जों बनो ते सापिका रिक्वेस्ट खाइपिका सार जों सामुं खान्यापनो खान्यानि सिनि माने परफुला फाइलिया सिनि बरक जोंनो नाफान्यानि फेमस कमासि थांगा गाबा जों बाहायके सिनि बखा सान्दिङै जों सामुं खान्याय जों आगिबा खाइतोनिया दा ताबु सिनि बरक कमावसि जों खाइमिया हंगा गेबा नि जों बरकनो सागा हंगा बरक सावा नंनि बरक माननाय जों रुतुक दङ एप्लिकेशन बो जों अर खाइख्या नि सावंगा मान्या इको सालसा लाइ थांगा सालनै लाइ थांगा सालताम लाइख्या इको जों फाइमानि दिनो हंगा ता मुंखा जों गुवाहाटी सकपान्या नाइखे आप्रो हंगे साव अंको नंनि बरक गोथै मानका हनैय साव ओंका जों गोथै त मानका ठीक आसे जों गोथै मानफोनो जों दाबो कुनु खान्यान मत करिखे जे समय जोंनो रुतुब्रिखा हंगाय जों गोथां गोथै पानो नुखा हंगा जों साखामुन इको अबके बड अब थाखाना ना तामो ननि बखाति रग बन्ते त कनसो जे बोथार जागमनि हिंगा हंगे ब अन्य बरक बाय बिनि डिसिसन माने दङो
bono butharo aba haita iko ga judi kunui thangmato kaisa banchi uite kaisa oba haingna to kuno unko kroi ga iko judi kunui thangmane kunui soginya nango kaisa bahai bo nogo phirogoi phai bo arabo thangya phanya chawo a company go thangya tehse phirogoi pha bo Gujarat ba Rajasthan chair bar up down khakya phanya nor khora busu phaikya जों इको फाइमानि हिंका 7 जना फाइका ताइ 7 जना ताबु चुराइ बारियाव सकपाइजाक इको म हाइता चुराइ बारियाव ताइ 7 जना सकपाइजाक निनि मुं आनि मुं सपन देब्रमा आनि कामी हिंका इको थेप्लक फां एनसी मान्दाइ मान्दाइ इको पिएस हिंका मान्दाइ ब्लक बो मान्दाइ थाना बो मान्दाइ हामबाय जों तो चिनि बाबन थिं थिं तो नामु जोंगो हाइकन साबनि दिनि बो फानोबा बुनि दे सरा जे खिगलाय तो नामु जोंबा जेबो आजै माने जेबि नम तिकलाय माने अरन तुइ बिनि सामु खाने मु जों माने हाइबो ना नाय गरनि बागै आनि बाबन तुइ मालिया अमन ताबु आंगो तो नामु सामु जोंगो आनि बाबन जेबो आदागन गुखा आदागन बरन खाइ नांसितो बो खातो तो चिनि बाबन तो नानि बो खाति फाते नाय दं आनि हाइबो न केबो बाबन ना ना सनि गरनि बागै आखो बखो काका संबो किरि जाबो ना ना सय गजा मन बागै मा गसिको जों दो आइनो जे मांसितोन देखाना खासितोन नरताब आयांगो ना कास्तो खाइसितोन आयांगो ना खासितोन एकदम खासिना बो खातो हना याक्सुरिया ना हाना गरनि बागै इनका जे आनि दारा नबो साका बरो माने फिरो बो दिलि दारा दिलि हामिन ता फिरो ना हारि नै आनि दारा बो जे आनि बाबुसे म हाइके बरो ना हाना थागे बो थारजां माने अबन बागै आनि दारा बो किरि जागै बो ना हाना सलिया ताइसे बो साइजुंगो बो थानानि समबाबिया बुइ तामनि हिंका आरो बुनि दे सराय जगो चिनि त्रिपुरानि से फाता थिंनो बनो बरो कलगे होना हिंसाव हाइबनो बो किरि जागै को खुग्रो बासुं मायन बागै हाइबनो बिनि लगे बबो साव आन लगे ताइ मां माथांसि बान दं हमगाय आं बो ना हाका मन साव साबानि दिन बो फानो खिबे गाबनो मुसुंबा बंनि बागै सि बरो yok माने हि आबनो आन दाराबो किरि जागै थाना सलिया आसुं आनको जेटा ताखो सन्जित जेटा आं सितला माबा आंनो रिदि फैनो डेड बडी हनै कग्रग रुमाखै अ कग्रग बर कमाखा ताबसु जरतै ए बो पुलाखै सावरि फान्यानि हनै ताबु हुंकै मबाइलाव सुइअफ कै खिबाय के बो बिनि नुखुंदगो थाङै रग दानाख्या बिनि नुखुंगो जों थांगिया ताम बागै बिनि नुखुंतिनि बयबो नर कग्रग करंखाना हयतोबा बिहिक संबो कल खाख्याफ्रु आं तंफ्रु जेटा नाहानानि व्यवस्था खायनानि हनै गे ताबसु जर नुखुंनि बेखाखै तामरो कग्रग खाख्या बरो कुनबो साया ताबु आबाद बागै जे आफरो रांकरि रखनि साव बाहि बिना हानानि साव बिहिगो बर कुन फानो तासु जरा गाहाम हायबा जों माय कुन बर सालाय पाया गाहाम सालबोसोंनि यागुलो सन्जितनि साकाव पजा रजांनो थानाव एफेर खायदोंनो जों खानाय ताइ 3-4 दिन परे जों खानाय जों बनो जेसे कपन रमना नांनाय तामनि हिगा आन बाबु तो साइदुं सुजेर खामानि याबो परा सन्जित बोथार माने सि बाबुनो बनो बोथार माने करिया बोता तामनि बागे खारि दंबा द बको थांपुरसि द बोथालिया द बाबु थैका कगनि बिथिं क बो तो फाने ताबुक द बको थांपुरसि मालिया ता कथि मांखा बो इ म आनि दारानो आं मै बाक्सा बिन चेरा न्या नाफैना हाय माने बो मति तेरेन साखनि क फान कलाइखा ताबु तो कथि मांखा बो दायति गसि बो तो तोइरि फानि मोजां बोले गमतै बुया बोता खारिसि दंगो कल खाइके बो मोबाइल सुयो मामा पुरा सन्जिनो बोथार आनि बाबुनो खाबनो ताबुक माने कथैनो तै माने आसालि यांगो न्या अरनो खाइसितो नि अरनो खाइसितोन नांखांगा जों यांगो जे नामा बिरि खा कामानि बिसिंति फानो चिनि बखा हामियानि बिसिंति फानो तिनि नरक मिडिया रंनो जों हामबाय मारुओ तिनि चिनि म गजो कामिनि चिनि ताखु कैलाश लाई थानाय 22 तारिखो आगरतलानिसिमि गुजरात थांमानि लामाओ जों खानाका राजस्थान कोटा पीएस नि बिसिंगो बो रेल नि ना क्लाइ दा थैका ना दागारि दा बुथारजाका ना जेतलांनाय सन्जित दा कुनु षड़यंत्र क्लाइ बुथारका जों सैमालिया आबुनि परे जों जगन खबर मानका खबर काजो आबुनि सिकांनो गुजरात नि पायल कम्पानी ओ सामुं तांनानि एबं रां गोबां मानु हनै सावै सिनि ताखुक संनो अर बासाजाक टंगो ताखुक संनो बरक तलांगि थांका बरनो तलांगि आरो बरक आ पायल कम्पानी ओ थां सगै मानि लगे लगेनो बरक नुगैखा बरनो तनि मानि सारि मानि बरनि टाउन बनो बिनि बाथरूम बा टयलेट एकदम हामिया एबं आबो हामिया तो हामियानो बरनि लगे लगे रक पर्यन्त बरक सिकिउरिटी रिजार्व सामानि कके साइमाया एकदम आबते बो हामिया
मोनाम सानाम सारि माने आ खबर मानै बुफा उ जे तलांनाय सन्जित न तलांनाय बरक गुजरात थांमानि आबुनि परे जों खोनाका शेष पॉइंट तमो सन्जित साहका बो रेल नि बाखलाय थैथा गानैनाय गाबुनि बागै जों तिनि अ कक्त अनेक नंनि मीडिया नि बिसिंति अनेक प्रसारणखा जों तिनि सानान मुसुमाखे म जों अनेक चेष्टा खालायनायखा बरक बिनि नुखुंनि बरक न थाना जरा अर्थात राजस्थान जरा रहरै उ डेड बॉडी न तु फाइनान बागै किन्तु तिनि बिनि नुखुंनि बरक बिनि बसला जों कुनै तंमानि बरक बको सिलिया ताई सन्जित ब पुला प्रकाय कोम्पानी ति तुमनानि सापानो ब ताउ सुइच अफ खालायरिखा ता अयनो बरक न बनायनायखा बरक ब साहस फाइया आबुनि लगे लगे तामखा जे 22 तारिख जों थैगानि खबर मानो तिनि इनका 30 तारिख प्राय 9 दिन ngै थाका एगाय ताबुक बंनि परिवारनि खुक्तुइनो खानाय नायथुं जोंखि डेड बॉडी नि बागै जों थाना बाय जुगा जुखायनायखा बरक साहस जों ताकफा नासिङै दङ किन्तु आसक दिन नासिं मांलाक बरक थैके तो सगै थाङो आबुनि बागै बरक नांखांखाय बरक आरोनो पोस्टमर्टम खाय बरक आरोनो पाइनाय हाइपानो अरन थांना कक कमाया बहु बुरिनि कक बायगा बिनि कुनु कक मिलिया गामन बागै तिनि जों सिना खायके ताबु नरम नेंगै नौनि परिवार नेंगै नरम मासानाय आबो आं नंनो जुरे सादिपुनि सामाया नरक नि वां सुमानि तामो नरक स्राय स्रायके साकानिखाय जों तिनि न मथामथि खबर हरसिना खालायबाय सिदि सिनि बरफ जों थांमालिया जों उनाव थांनो हासिना सारे Instead of Kabui, SDM atau DM, oh DM punya order tubna ni aku nani lom ditai tindi, tahu flight bekan sogai nung salsa, nongkoi nung barat nai agum saya ni awin nung salsa tenda, gak tini sen ay kita kau nami nol tini tongka, kita tahu 10-12 दिन परे चिनी डेड बॉडी न अवस्था काम न चिनी तो जनो सेवन के चिनी बान तो इसे कोन कोन गाबुनि बागै न जों एका खाका ताउ नर बाय उसुकान साका बरनो जों तबुक सावनाय आरनि पुलिस दङ थाना न संसानाय एसपी न सानाय नरक जे गभर्नमेन्ट जे रुल तमनि सरकारि जे रुल तम नरक पुष्पनर खाइ पाइदि এবং जों जे কোনো সময় जों যখন সুবিধা আঙ্গো बिनि कागज पत्र जखन जों दरकार नांगौ आब्रो जों थाङैनो आ कागज पत्र थाङैनो हानाय आमथिके सामाने परे बर राजिंखा फाइसिमाय आगे तो खाइनि कि सुख्रै तो नियम मते बर राजस्थान जे तुमले आब्रो फटो टटो रिउनाय बनि के लो डेड बॉडी या फटो टटो रिउय बिनि के क्लेम खाइने तो तং तामो तं একটা সময় বড় নাই অবনি বিসিংহ ফাই जुगा जुखै যে এনজিও বাই जुगा जुखै नाके एनजिओ কোন एनजिओ आरो थानानि सयया गाय बरक ताउ क्वा ताउ रंदि कोम्पानी बो जे तु देम फोन ब्ले ओ गारु बाय बाक्सा आरो थाङै नै न आरो होय ताइसा थाङै हिं सामाबो बबो बिन बखरा फटा थापका जे आनि बाबु मा हायजा आंबो दा आमतिं न आं से कुनो रकम फाइमानि ताबो आं बताइसा आमतिं थाङाखाय आपु दरबार नखर ताइबो दरबार जानो ने मानसुगै बरबा आसा के थिना नागो के खुसरायो के बक्राओ के बुलियो के बुरांगै के थिनै बरक थैथाङा ता प्रताप खानेबा जेतलांनाय नागांखाय चिंताम खलायमान जे सन्जित जेतु बोताखौ सुइच अफ के मानि खेबो आं मिया चेयरमैन मालाय कारनि केंद्रनि चेयरमैन बाय बर अनेक सेसा खायने के सुइच अफ दा बनो तो ताव नाय चिंता तिखलाय मालिया बर तमनाय बर साखा ये तो फनो बिनि बिरुद्धे कैसे एफआईआर बिनि बिरुद्धे एकदम कराक खायनो एफआईआर खाय मानाय अन्तत अ घटना सत्य तामुंखा आसल घटना आबनि सिजांनांथुं जों सिनानायो एबं जों বিশ্বাস खायो जे अ घटना बागै दायि सन्जित न सन्जित लांमानि बा सन्जित न ख्याल करी गत কিন্তু যেটাও যে অ ডেড বডি যে তমনি জাগানখা राजस्थान पाइ थाका
abo Rajasthan bising pon se konar শহর বাইবা হাসার ফ্লাইট অফ থাঙ্গই ফ্লাইট নিয়ে হয় বাস হয় মাথানা অথবা ট্যাক্সি রিজার্ভ করে মাথানা 1 2 3 4 5 6 7 সাতজন আইনে আবো তো জানা তো নি থাকা মোর কাল কে টংখা ভাই কষ্ট মা খাবো তো তাই সিনি ভাই ইতিহাস তো খেলা করে নেতা খরন হই টংখতাই ফাই দङ